শান্তনু কাটা খাইলা শান্তনু কাটা খাইলা শান্ত Apa kau daging yang membelah? मनपुर दिनरंगनि विधानसभा केन्द्रनि जे चिनि पंचायत अफिसाव फायै जे चिनि कर'ना भाइरासनि उपलक्षे जे जोंना किसा साहाय्य खालामनानै समाज सेबिरक हामलाङै बंनो हामबाय जानांगौ बंनो गाहाम जानांगौ जों आरो प्राय 800 जन मत जों आरो लैखा दारुम्बा कमरो लैखा गाय आरो जों कयेकजन बरा आसुक बायदि ताय मनपुर बरकनि जुब समाज संस्थानि सेक्रेटारि ताई अन्यान्य बरफ फाइया चौरा माजागै पंचायत अफिस बसागंग अपने जों केन्द्रीय लैखा आमार बंगै बेले बेलेके हामबाय जानांगौ बसागं साला जुदिसो तावाइसा आपनि अवस्था व्यवस्था खाइमा खागाय जों तेबो चिनि जनसाधारण जों एकटा सेवा खाइमानाय बा जों गाहाम खाइमानाय हायहै जेकक सामुं अरुण पाइर जाखा आनि सिनमुंगा तम आनि फंत शिबचरण मंगल ताई मन्टु ताई अन्यान्य बरक दङ निकाय आमार बंगै जों आरो किसा हाबा एकटा जमायै दोंगै आलोचना खायै जों आरो पाइजाखा कयजना फेमिलिनो बाग जाखा माइरं जों आरो टोटली चिनि गावसाबा 800 जना 800 जना ना 800 जना चिनि नै बगनसुनि पाराबा 80 जना फेमिलिनो गरिब गुखुंनो 80 जना बाग जाखा गाय जरमुदी चिमे 4 नम्बर ताई 3 नम्बर ताई थामपात 2 नम्बर 1 नम्बर आरो खबर गदैनाय जों आरो आपातत जों आसो खालिका 80 90 जना मत विकास